lamsago Logiri na hini phane rungno lamsago Mota phane rungno lamsago Khanjo phane rungno lamsago Mota phane rungno lamsago Wagrano logiri na phane rungno lamsago Keda tipale no sani phane dolo phane rungno lamsago Wagrake Khanchake जों दिनै जोंनि 26 आश्रामबारि नि बिसिङाव क्लाइजाक जोंनि जे टगलाबारि ओ जायगायाव जोंनि 21 फेमिलिनि 71 भटार्स जेरा टान्टि पश्चिमा दै जोंनि तिप्रासा जोंनि टाखगग्रा गुन्नाम सिंह टान्टि बाय दिनै सुब्रत देबबर्मा बरखरनि नेतृत्वआव जों दिनै 21 फेमिलिनि 71 भटार्स जों दिनै जयनिं खारिखा तिप्रा मतानो आरो बङाइनो जों दिनै साइमानखा बरक बेलायखाय निर्यातन बेलायखाय फेमलक जागाय तंजागो जेटा पार्टी कटर बीजेपी सरकार बाय आं बुस्थुनि सालो गणतंत्र जतनि अधिकार दङ गणतंत्र बरक जे खायदोंमोन जाय खायदोंमोन हत्ता खायदोंमोन आमनो जों निन्दा खायो बे बरकनि लगी जोंनि जतति प्रसारक बरनि जे चिकन जोंनि बसं बरनो जों लगिरि याखा बरक कमरै थानाय बरन दिनै लगिरिनाय बरक थानसा सारा बनि लामाते मुथांजानो जागा करै बुबाग्रा सारा बरनते बनि दुखना बुजिनाय ते करै बर आपनो न उपभोग खायै आपनो बर वानसुगै बर तिनि थानजानि लगिरि फैका बुसकानि सालो तेबो बरनि नेतृत्व ते 50-60 परिवार बर जॉइनिंग खाइनाय जिनि अपोजिशन लीडर चिनि अनिमेश सर बो जरारिनाय चिनि 24 आरसी गानि चिनि अंकल रंजित बाबू लगिरिनाय चिनि अंकल एम चिनि काकानन्त बाबू लगिरिवै जों बुसकानि साप्ता 10 नि मिसिं टेप कटर जॉइनिंग खाइनाय ओ जरावो जों नुगै मानाय जे चिनि थानजानि मिसिंतै चिनि बुबाग्रा चिनि त्रिपुरा राज्य न जतनि बागै आमचनि बागै एलाकानि बागै जत दुख कष्ट न खानानाय सुरु त्रिपुरा मथासिमे ओ पार्टिनि बागै केबोनि दुख कष्ट न बुजिनाय करै बरनि पलक गोबांमा केस बरनो ताबो बंग ऊपर सिंट्रुप जाक आबरनो जत पालबासके बरनि लगिरिवै बं केस ने बागै जों बरनो साहाय्य खाइनाय हामबाय